आब' आंनो ना बेखौ नांगौमोन जि मोजां मोजांखा। नंगौ नामा? अबे मोनसेखौ लानो आगै? बै रेड कालारखौ नांगौमोन आंनो आब'। दामालाय बेसे बेसेथो? बांद्राय नङा नानि, एसेल'। 100ल' नानि। मा? 100 गोसो? आयौ आदा, दामा एसे बांद्राय जाबाय। दामखौ बांद्राय बुंथारबाय आदाया, एसे खम खालामदो ना। दे ना आदा, एसे खमायना होदो ना दामखौ, जि बांद्रायथार दामानो। दे ना आदा, खमायदो ना, 50 थाखानि हरदो। 100 गोसो एसेबां बुरजा। एमे बर'सा, मा लाखो नोङो? आइनो हावाइ सेन्देल लादोंमोन आङो। ओमफ्राय बेसेबांथो होनदों? 250नो। बोरो माबायदिखौ लादों नायनि? आयु, बेनो एफा दाम आरो 250 गोसो। दाम नङालै नानि, खमखासोथ'। इस, नङा माथो दा, गावस्रा दाम एसेखौनो बुरजा बुरजा होननानै बुंथारो। ओमफ्राय बर'सा, नों बे बुंनाय दामखौनो हरथारसैबो आरो। र' हरथ'नाङा, आं दामखौ खमायग्रोनि। जेबो नंला दे। हे, जेबो नङा, बिसोरो बारा बारा बुंखायो। र' आं दामखौ खमायग्रोनि, नों नायबायल' था। आदा, दामा एसे बांद्रायथारो, एसे खम खालाम। 150निनोबा मोनखायो बेखौ, गावस्रा बारा बुंथारबाय। दे आदा, 150नि हरदो। 150नि हरनो हानाय नङालै नानि। हायो दे आदा, हरदो ना, दिनैलाय हाथायखासो ना। आयु आदा, हावाइ सेन्देलानो एफा दाम जायो आरोना। दे ना, हरदो जोंनो 150नि। दे ना आदा, जों माब्लाबा लांफैफिनबावगोन ना। हरदो ना जोंनो 150नि। हरनो हानाय नङालै नानि। दे बिदिबालाय आदा, हरनो हायाबालाय जोङो गुबुनथिंजाय नायहैनोसै। बर'सा, थुदो जोंहा बैथिंजाय नायनोसै। आदा, जोंनो नांथ'ला बेखौ, लाखिफिनदो। जोङो गुबुनथिंजाय नायनोसै। दे नानि दे, लांदो 150निनो। हरनोसै आं 150निनो लांदो। दासो जादों दा। दे, हरदो बिदिबा। बा, दाम खमायनो हामारोथ' माथो नोङो। औ, हाया जायो सोरबा आंखि। गावहासो जेखौ बुङो बेखौनो हरनो नागिरथारो, एसेबो खमायनो रोंथारा। है, आं रोङालै बिदि। नोंबो ना? मा? 100 गोसो? आयु आदा, दामा एसे बांद्राय जाबाय। दामखौ बांद्राय बुंथारबाय आदाया, एसे खम खालामदो ना। 50 थाखा लादो ना आदा, दामा 100 बांद्रायथारो। दे ना आदा, हरदो 50 थाखानि। जोंहा लस जायोलै नानि, हरनो हानाय नङा। दे ना आदा, जेबो नङा दे, 50निनो हरदो ना। जोंहा लस जाथारगोनलै नानि, हरनो हानाय नङा। आगै, थुदो जोंहा बैथिंजाय नायनि, बेवहाय दामा एसे बांद्रायथार। अके आब', थुदो। आदा, जोङो बैथिंजाय नायनोसै, गावहा दामखौनो एसेबो खमायथारा। रथ' नानि, लांदो दे। हेपि ना आगै? औ आब'। आदा, बै गोजौनि गोजाखौ हरदो। जागोन दे नानि। बेथ' एमेनिसो गारां, एमे। बे उन्दैयालाय लामायाव मानो हारसिं गाबबाय थादों?
मा जादों? मानो हारसिं गाबबाय थादों नों? आब' मा जादों नानि? मा जादों आब'आलाय? आब'जों आंजों हाथायाव फैदोंमोन। आब'खौनो नागिरबाबो मोनासै आं। अ बिदिसो जादों होनबा। नोंसिनि आब'खौ आन्दायबाय आरो ना नों? नोंसिनि आब'आ नोंखौ ओमफ्राय मानो बेबायदि हारसिं नागारनांगौ दे? आब'आ नागाराखैमोन, आंसो आन्दायबाय। दाना आं माबोरै न'आव थांबावगोन दे? नानि गाबनाङा दे। नोंसिनि न'नि लामाखौ मिथिखायो दा नानि? दा गाबसै नानि, आं दोनलांगोन नोंखौ न'सिम। नंगौना आदा? औ नानि। नै खान्दा बिमा, थोबायगोनहाय आंना। नै आंनाबो जाबायानो, थुदो थांसै। थुदो बिदिबालाय। नानि मोनहाबो काजलगावआव थांदों, गैया। ओंखाम संहैनांसिगोन, नङाबा दानो सानजलायलांगोन। ओमफ्राय नोंसिनाव थानाय जारौना सोरबाफोर खबर मोनबाय? सिनायनायफोर? गैया, जेबो खबर मोनथ'वाखै। गावबो जेबो गोसोआव गैया। बिराद दुखुसो मोनो आं गथ'खौ नायबानो। बेबा मा जानायमोन, माबोरै बेबायदि फैनाय? बाय बाहागि सोरबाफोर मिथिनायमोनबा एसे मोजां जागौमोन आरो। मोजाङाथ' जागौमोन। दा जोंनावनो थाथ'थोंसै। गाव उनफोराव गोसोआव फैबाय बायो खोमा। सोरबा बाहागि सिनायनायफोर मिथिबायो खोमा। थाथ'थोंसै जोंनावनो। दे हामबाय दे होमबा, मोजाङानो जाबाय। उनफोराव मोजां जागोन दे, लासै लासैनो। ओंखामखौनो संहैखानोसै आङो। दा नानि मोना फैबाथाय ओंखाम उखैगोन। हा नानि मोनहालाय मानो दाबो सफैदिया होमबा? नानि मोनहाबा बेसे गोबावजों फैबावगोन? दाना आं मादैखौ मा बुंहैबावगोन दे? बबेयाव थांखो दे नानिया? आं दाना नानिखौ बबेयाव नागिरबावनांगौ दे? मा खालामबावनांगौ दे आङो? आं नानिखौ बोरै नागिरबावनो एफा भिराव? आगै, बबेयाव थांखो नोङो? आं न' सिङाव माबोरै थांबावगोन दे? मादैया नानिखौ सोंबा आं मा बुंगोन? आं मादैनो माबोरै खिन्थाबावनो? नानिया हाथायाव आंखौ निमाहा होदो मादै। गासिबो आंनिनो दाय। नानिखौ लांनानै मोजाङै लाबोफिननो हायासै आङो। आं गावखौनो गाव माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नंला। मादै, आं नोंनो मा फिन होबावनो? डियार बरसा बेबि, दाथ' नोंना एमियाबो गैला। नोंनि एमिखौथ' आं बेबायदि जायगायाव दोनहरबाय जेरावनिफ्राय माब्लाबाबो फैनोबो हाखाला। दाथ' नों खालि आंनिल' जासिगोन। आरो नोंनि एमिखौ लोगो मोनफिनगोनखौ आसाखौ बादखौनो होदो नों। नोंनि एमिया माब्लाबाबो फैफिनला, नों जेसेबां खिनिया मानो। अ माय डियार सिस्टार, थैनानै थांब्लाबो नोंदि मादि जादु गालांखो बरसाखौ, नोंखौ माथो बावनोनो नागिरा। बाट जेबो नङा, नोंथ' गैला, लासैनो नोंनि गासैबो नेरसोनानो गोमालांजोबगोन। नोंसोर सानैनि लाभ स्ट'रियाथ' बे जोनोमाव दि एन्ड जाखाबाय।
बे जोनोमावथ' आं थानायाव नोंसोर माब्लाबाबो लोगो मोनखाला आब' आगै अबेयाव थांनाय नोङो एसेबां नागिरदोंमोन आं नोंखौ इमि बिदि खालामोना आगै मानो बिदि खालामनाय नोङो नों फैयामोनबा आं मादैखौ मा बुंफैगौमोन नानि दसेनो आंनि खावसे जिउआनो थांखादों इमि सिरि जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावै जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों